खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। सेल्फ हेल्प ग्रुपनि साफा आइजोफोरनो आसाम सरकारा 10,000 राङै होगोन होननानै गोलाव समनिफ्रायनो फोसावबोदों। नाथाय नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाब्लाबो आसाम सरकारनि बे 10,000 रांखौ मोनाबो जानो हागौ। सोरबायदि आइजोफोरा 10,000 रांखौ मोननो हागोन बेनि सोमोन्दै गोदान खोथा मिथिहोदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों दि जेनेरेल थाखोनि आइजोफोरबा जुदि साथामनि गोबां फिसा थायोबा आसाम सरकारनि बे 10,000 रांखौ मोननो हानाय नङा आरो टी ट्राइब, ओबीसी, एसटी आरो एससी खथानिया जुदि साब्रैनि गोबां फिसा थायोबा बे 10,000 रांखौ मोननो हानाय नङा। बेनि अनगायैबो आसाम सरकारनि बे रांखौ होनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा फर्म फिलआप खालामनो नांगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिबावदों दि 10,000 रांखौ होनो थाखाय गिबियाव सरकारनिफ्राय फर्म होनाय जागोन। बे फर्मआव आइजोफोरा फिलआप खालामनो नांगोन आरो बे 10,000 रांखौ मा फालांगि खालामनायाव खरसा खालामगोन, दाउ फिगोन ना अमा फिगोन ना गुबुन माबा मोनसे फालांगि खालामगोन बेनि सोमोन्दै मख'नो नांगोन। नाथाय आइजोफोरा मा फालांगि खालामगोन बेनि सायाव जेबो नायबिजिरालासे फर्म फिलआपआव मख'नायनि सायावनो फोथायनानै गावगावनि एकाउन्टआव थोंजोङै 10,000 रांखौ सोहरनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो उननि समाव गाहामै गाहाम थाबावोब्ला 15,000 रां होबावगोन। नाथाय बे समाव आइजोफोरा मा फालांगि मावदों बेनि सायाव बिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्त्रि बिथाङा। जायनाखि आसाम सरकारनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 10,000 राङै होनाय जागोन। बे रांनि जेबो सुदबो लानाय जानाय नङा। बेनिखायनो आइजोफोरा माइक्र' फाइनान्सनि लनाव थांनो नाङा होननानै बुंथियो गिबि मन्त्रि बिथाङा। चिराङाव हमदों नंखाय हिजरा। काजलगावनि साखाथि सुन्दारियाव नंगुबै हिजराफोरानो हमदों नंखाय हिजराखौ। नंगुबै हिजराफोरा क'क्राझार फारसे रां खांनो थांबाय थानाय समावनो नंखाय हिजराखौबो अट'जों थांबाय थानायखौ नुनानै नंखाय हिजराखौ हमदों आरो नंखाय हिजरानि गाननाय जोमनायखौ बोखारनानै रायजो राजाफोरनो नंखाय हिजरानि फोरमानखौ होदों। नंखाय हिजराया हिजराफोरनि गाननाय जोमनाय बायदि गाननानै आइजोफोर बायदि नंखाय खानाय लादोंमोन। नाथाय लामा ससेयावनो नंगुबै हिजराफोरजों हमजानो गोनां जादों। जेराव नंगुबै हिजराफोरा नकल हिजराखौ बायदि रावै सोंखारिनायजों लोगोसे नाज्रेद नुज्रेद खालामनायखौबो नुनो मोननाय जादों आरो गाननाय जोमनायखौ खुनायखौबो नुनो मोननाय जादों। नंगुबै हिजराफोरा फोरमायथिदों दि बेबायदिनो गोबां नंखाय हिजराफोर दं जाय हिजरानि महर लानानै रां खाङो। बिसोर माब्लाबा समाव जोंनि सायावबो गाग्लोबनो हागौ आरो बिसोर गाज्रि आखुबो दिन्थियो। बेनिखायनो नंखाय हिजराखौ जाहाथे पुलिस प्रशासननि गेजेरजों गिबि मन्त्रि बिथाङा राहा लायो आरो दुथांफोरखौ एरेस्ट खालामो। बेनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम खावलायहरदों नंगुबै हिजराफोरा। खैफोदनि समाव मदद होनो थाखाय जेब्लाबो गसंग्रा समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङा बिपिएफ दोलोआव मैया हाबबाय। नाथाय सोरखाराव थानाय दोलोआव हाबालासे सोरखाराव गैयै राजखान्थि दोलोआवसो मानि थाखाय आखाइ हमहैखो समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङा। माखासे सुबुंफोरा बेबायदि सोंलु खालामनायनि फिननाय होदों जिसया समफ्रामारि बिथाङाबो। बिपिएफ दोलोआ सोरखाराव गैयाब्लाबो बिपिएफ दोलोआव हाबनायनि सायाव बिथां जिसया समफ्रामारि बिथाङा फोरमायथिदों दि 15 बोसोराव बिपिएफ दोलोआ मावनो हायै खामानिफोरखौ 5 बोसोरावनो मावनानै दिन्थिगोन होननानै दानि बिटिसि सरकारा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय दानि सरकारा बे 3 बोसोराव जेबो जौगानायनि खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै। बिथांमोनहा मावदोंब्लाबो बिपिएफनि आद्रा जानाय खामानिफोरखौसो मावदों। बेनि अनगायैबो बिटिसि बिसायख'थिनि सिगां बुंदोंमोन गरिब न'खर हाबनानै अनसुंथाइ हैगोन आरो बिमा माहारिनो राहा खालामनानै होगोन होननानै। गुबुन जायगाफोराव मिथिया, नाथाय जोंनि ओनसोल चिरां बामुनगावआव जेबो होनायखौ नुवाखै होननानै बुंथिदों जिसया समफ्रामारि बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिदों दि आं चिरां आरो गुबुन जायगाफ्राव गोबां हाबाफारिफोराव बाहागो लाहैबाय। बेनिफ्राय रायजो राजाया बुंथियो दानि सरकारा 5 बोसोरनि उनावनो गोग्लैगोन। सोरबा दैदेनगिरिनाव गरिब न'खरनि मानसिया अनसुंथाइ बिनो थाङोब्ला बिथांमोनहा सैमा बायदि खालामहरो। जायनाखि रायजो राजा गरिबफोरानो बिथांमोनखौ बानायदों अब्ला बिथांमोनहाबो रायजो राजाफोरखौ सनमान होनो नांगोन होननानैबो बुंथियो जिसया समफ्रामारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि दानि सरकारा बिपिएफ सरकारखौ 15 बोसोराव जेबो मावाखै होननानै बुंथियो। नाथाय बिपिएफआ जेबो मावाखैबा सोर बानायनाय लामायाव थाबायदों
सोर लुनाय फरायसालियाव गथ' गथायखौ फोरोंदों आरो सोर लुनाय देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो बिपिएफ दोला जिरायथ'नाय दोलोबाबो बिपिएफ दोलाव आखाइ हमहैदों होननानै फोरमायथिदों जिसया समफ्रामारि बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि चिरां जिल्लायाव गासैबो रायजो राजाफोरानो बिपिएफजों मदद दं। फैबाय थानाय एमपि बिसायख'थि आरो बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआनो देरहागोन होननानै बुंथियो बिथां जिसया समफ्रामारिया। लोगोसे जायनाखि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौ बड'लेण्ड टाइगार होननानै बुङो, बेनिखायनो आंबो हाग्रामा महिलारिखौ बड'लेण्ड टाइगार होननानै मानियो होननानैबो बुंथियो बिथाङा। एनडिएफबिफोरनो फोरमान बिलाइ होनायाव गेदेर अजद। फोरमान बिलाइ होनायाव रां लानायजों लोगोसे एनडिएफबि नङै लाइमोनफोरनोबो रां लानानै फोरमान बिलाइ होनायनि अजद। बे गेदेर अजदखौ होदों उदालगुरि जिल्ला एक्स एनडिएफबिआ। बिथांमोनहा अजद होदों दि एक्स एनडिएफबिफोरनो फोरमान बिलाइ होनायाव 500 राङै लानायखौ मिथिनो मोननाय जादों आरो जायफोर एक्स एनडिएफबिनि सोद्रोमा नङा बिथांमोननिफ्रायबो रां लानानै बिथांमोननोबो फोरमान बिलाइखौ राननानै होनायखौ मिथिनो मोनदों होननानै बुंथिदों बिथांमोनहा। मा जाहोननि थाखाय बारग' एनडिएफबिफोरनो सार्टिफिकेट होनायनि मुङाव 500 रां लादों आरो बारग' एनडिएफबिफोर नङैनोबो मानि थाखाय फोरमान बिलाइखौ होदों, बेनि फिननायखौ नांगौ होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदि एनडिएफबिफोरनि बैसोआ बारलांगासिनो दं आरो सोलोंथायाबो गोरोबनो नागिरा। नाथाय बेबायदियाव एनडिएफबि नङैफोरनोबो फोरमान बिलाइखौ होयोब्ला आसाम सोरखारनि बे 2% रिजार्भेसनाव एनडिएफबि नङैफोरानो आवग्रिजोबगोन आरो गुबै एनडिएफबिफोरा साख्रिखौ मोननायनि जेबो राहा थानाय नङा होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो मिडियानि गेजेरजों बिथांमोनहा 25,000 एनडिएफबिनि लाइमोनफोरनो फोरमान बिलाइ होनायनि खोथाखौ बुंथिदों। नाथाय एनडिएफबिनि गासै फेक्सनाव 4,000नि गोबांल' दं। माबोरै 25,000 एनडिएफबिनो फोरमान बिलाइ होनो नागिरदों बेखौ बुजिनो हायाखै होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि रन्जन दैमारिजों लोगोसे जिउ जोबजासे साजा मोननाय बारग' एनडिएफबिफोरखौ मा राहाजों उदां खालामनो हागोन, बेखौ लानानै बारग' एनडिएफबिफोरा गुबुन गुबुन राहाजों नाजागासिनो दं। नाथाय बिटिआर सोरखारा जेबो मदद होआखै। बिथांमोनहा गोसो गैयैसो दिन्थिदों। बेनिखायनो बिथांमोनहा बुंबाय थायो बिटिआर गोरोबथानि सिगांनो दायनिगिरि फोसावनायनि थाखाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिथांमोनखौ उदां खालामनो हाया होननानै। नाथाय बिथांमोना जुदि अननाय दंमोनब्ला गुबुन गुबुन राहाजोंब्लाबो उदां खालामनो हागौमोन होननानैबो बुंथियो उदालगुरि जिल्ला एक्स एनडिएफबिनिफ्राय। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ एनडिएफबिफोरनि थाखाय दिनैसिमबो गोख्रों राहा लायाखै। जायनाखि बिटिआर गोरोबथाया 4 बोसोर जानो थांगासिनो दङ। एसे उन जाब्लाबो प्रमद बर'आ एनडिएफबिफोरनि सायाव अननानै जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखायबो खावलायो। मानोना एनडिएफबिफोरनि बावसोमनाय आरो नांनायनि थाखायनो बिथाङा बिटिसिनि चिफ जानो मोनदों, सोरबा डिपुटि चिफ जादों। बेबायदिनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो गोहोखौ मोननो हादों। जायनाखि दा बे समाव एनडिएफबिफोरनि थासारिया जोबोद गाज्रि। बेनिखायनो जाहाथे एनडिएफबिफोरनि सायाव अननानै आरो सुबुंथिनि खाथिराव गोख्रों राहा लायो, नङाब्ला बिथांखौ सासे साहस गैयै आरो अन्थाइ बिखा दैदेनगिरि बुंनो गोनां जागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। मैया सानसेनि गेजेरावनो गुबुन गुबुन जाथायाव रां जाख्ल'नायनि थाखाय 3खौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ हमदों। गिबि जाथायाव सासे सा गलादारखौ हमदों। बेनि उनाव एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर इउबि मुकुट आलीखौ हमदों। मुकुट आलीआ कामरुप जिल्लानि बक' पुलिस थानानि सिङाव थानाय जामबारि आउटपस्टनि इनचार्जमोन। सासे आइजोनि फिसायनि केस डायरिखौ कर्टसिम दैथायहरनो थाखाय 6,000 रां दाबि खालामदोंमोन बिथाङा। बे रांखौ सासे सा गलादारनि गेजेरजों होनो थाखाय बुंथिदोंमोन। नाथाय आइजोआ रांखौ होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनो मिथिहोनायाव गिबियाव 3,000 रां लाग्रोनाय समाव सा गलादार फनिन्द्र दासखौ हमदों आरो बिथांनि गेजेरजोंनो उनाव एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर इउबि मुकुट आलीखौबो हमदों। गुबुन मोनसे जाथायाव एसिएस दीपांकर कलिताखौ रां लानायनि दायाव हमदों। बिथाङा कामरुप डिसि अफिसनि एग्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटमोन। हा-हुनि खामानिखौ लानानै 3,000 रां दाबि खालामदोंमोन बिथाङा। उनाव रां बिजाग्राया डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनो मिथिहोनायाव एन्टि कराप्सननि सोलो खालामनायाव रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों एसिएस दीपांकर कलिताखौ। डिउटियाव थानाय समाव आसामनि सासे सेना जवाननि जिउ खहा। लादाखनि गुलमार्गआव बरफजों फबसिन जानायनि थाखाय जिउ खोमादों बिथाङा। जिउ खोमानांनाय आसामनि सेना जवाननि मुङा गौतम राजबंशी। बिथाङा धेमाजि गगामुखनि थागिबिमोन। रिपर्टनि बायदिब्ला गौतम राजबंशी बिथाङा बरफाव ट्रेनिं होनो थाखाय लादाखनि गुलमार्गआव थांदोंमोन। बेयावनो बरफआ आवलिनानै बिथांमोननि सायाव गोग्लैसिनदों, जायजों बिथांमोनहा फबसिन जानो गोनां जादों। गौतम राजबंशीजों लोगोसे बिथांमोनहा गासै 4मोन। 4नि मादाव सासेनि गोथै देहाखौ मोननो हानाय जाबाय। नाथाय दासिमबो गौतम राजबंशी आरो गुबुन 2नि देहाखौ मोननो हायाखै।
बाक्सानि सिमलायाव जुवानि हेंथा पुलिसनि गोख्रों सेबनाय साबा जुवारिफोरजों लोगोसे नोगोद 67,000 रां हमनो हादों। साबा जुवारिफोरा जुवा गेलेफुबाय थानाय समावनो बाक्सा पुलिसा हमहैदों, जेराव साबाखौबो हमनो हादों। हमजानाय साबाफोरनि मुङा फारियै बजालि दुबिनि रफिकुल आली, बाक्सानि रिंकु बर', बिष्णुराम दास, खर'बाहानि बिजु तालुकदार आरो भुटान्त महितारानि पंकज मेथि। बिथांमोननिफ्राय नोगोद 67,000 रां मोननायजों लोगोसे गंब्रै मबाइल फन आरो जुवानि मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहा जानायाव दासिम 4,000 नि गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय, जेराव पेलेस्टाइनावनो 2,800 नि गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो इजराइलाव 1,300 नि गोबां सुबुङा थैबाय, जायनाखि हामास उदखारिखौ फोजोबनो थाखाय इजराइल हादरा थांखि लादोंमोन। बे लेखायै थाद'नाय गैयालासे पेलेस्टाइन हादराव गाग्लोबनाया जागासिनो दङ। एयार स्ट्राइकजों गाग्लोबनायनि अनगायैबो हाजोंबो गाजायाव गाग्लोबहैनो थाखाय थाग थियारि जाबाय इजराइलनिफ्राय। हाजों गाग्लोबहैनो थाखाय टेंक, गेदेर गेदेर हाथियार आरो रोजा रोजा रौनिया हान्जाफोरा साखाफारा जाबाय। ओजोंहाय इजराइलनि गाग्लोबनायजों हामास उदखारिफोर थैनायनि अनगायैबो गोबां सरासनस्रा सुबुंफोराबो बे दावहायाव जिउ खोमानो गोनां जाबाय, जायनि थाखाय पेलेस्टाइनाव सरासनस्रा सुबुंफोरनि सायावबो गाग्लोबनायखौ हेंथा खालामनानै इजराइलनि थागिबिफोरानो इजराइल सोरखारनि हेंथायै धर्नाबो होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो इउएनआबो बे दावहाखौ फोजोबनो थाखाय इजराइल सोरखारखौ खावलायदों। फारसेथिं बेबायदि पेलेस्टाइन हादराव गाग्लोबबाय थायोब्ला इरान हादराबो पेलेस्टाइनखौ मदद होनानै दावहायाव ओंखारनो थाखाय हुमखि होदों। रिपर्टनि बायदिब्ला पेलेस्टाइनाव थैनाय 2,800सोनि मादाव 4/1 उन्दै गथ'साफोर। रोजा रोजा सुबुंफोरखौ हाखराव फारि फारियै फबनाय मोनसे गिथावना आरो दुखुनांथाव सावगारियाबो समाज बिजोङाव गोसारदों। गोजोन्थों खौरां। बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया, मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।